खुलुमबाय बड' लाइभ 24 स्टुडिअ आं किंकन मुसाहारि मोनसे गोनां रादाब लानानै फैदों बागुरुम्बा दोहौनि बे हाबाफारिखौ लानानै मोनथिनो गोनां नोंथांमोननि सेराव रादाब लानानै फैदों आरो बे समाव बागुरुम्बा मेगा इभेन्टनि हाबाफारिखौ लानानै जायनिखि पास होनाय जादोंमोन बे गेट पासआ आबुं जानायनि मोनसे रादाब लाबोदों आरो बे आबुं रादाब नोंथांमोन जागासिनो दं नोंथांमोननि सेराव बागुरुम्बा दोहौनि बे हाबाफारिखौ लानानै गोनां रादाब नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बागुरुम्बा दोहौखौ नायनो थाखाय बयबो हांखुर जादों नाथाय बे समाव बागुरुम्बा मेगा इभेन्टनि गेट पासआ गैलिया एबा सुरसजाय स्टेडियामनि मासिया आबुं जाबाय सुरसजाय स्टेडियामनि मासिया गोनां रादाब नोंथांमोननि सेराव खोन्थागासिनो दं बागुरुम्बा दोहौनि गेट पासखौ होनो हानाय नंलिया बे बानजाय आफादा रोखा खालामना होबाय हादोरसानि हारिमु अनसाय बिफाननि डिरेक्टर एबा बिथोनगिरि राहुल चन्द्र दास बिथाङा आरो बिथोनगिरि राहुल चन्द्र दास बिथाङा बे बाथ्राखौ रोखा खालामना होबाय लोगोसे दुलाराय एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमा एबा दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि बिथाङाबो बे आयदाखौ लानानै निमाहा बिनायजों लोगोसे नायगिरि रायजोफोरनि सिगाङाव बड' लाइभ 24 नि सिगाङाव रोखा खालामनानै होबाय बागुरुम्बा दोहौनि हाबाफारिखौ लानानै बे गोनां रादाब नोंथांमोननि सेराव जोङो फोरमायगासिनो दं बागुरुम्बा दोहौखौ नायनो बयबो हांखुर जादों नाथाय बे समाव मोनसे बे बागुरुम्बा मेगा इभेन्टनि पासआ गैलिया आबुं जाबाय सुरसजाय स्टेडियामनि मासिया बेनिखायनो बागुरुम्बा दोहौनि गेस्ट पासखौ होनो हानाय नंलिया बे बाथ्राखौ जों बुंनाय बाथ्रा नङा बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होबाय हादोरसानि हारिमु अनसाय बिफाननि बिथोनगिरि बिथां राहुल चन्द्र दासआ लोगोसे दुलाराय एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमा एबा दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि बिथाङाबो नायगिरि रायजोफोरनो बड' लाइभ 24 नि सिगाङाव बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होबाय आरो मिथिनो गोनां बाथ्राया बेसोदि जायफोरा गोसो गुदुं हाथावना बिथांमोना दिनै मोनाबिलिनि 12 रिंगायाव जोबथा तालिम जागोन बेवहाय हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नुजाथिगोन आरो बिथांनि नुजाथिनायावनो नायफैनो थाखाय खावलायहरदों गोसो गुदुं एबा नायनो थाखाय थुलुंगा जानाय रायजो राजा बिथांमोनखौ दिनै मोनाबिलिनि 12 रिंगायाव जोबथा तालिम जागोन बे जोबथा तालिमाव बयखौबो नायफैनो थाखाय खावलायदों बे बानजाय कमिटिनि फारसेनिफ्राय लोगोसे गाबोननि हाबाफारिखौ सिङाव हाबनो मोनाब्लाबो बायजोआव LED स्क्रिनाव दिन्थिफुंनाय जागोन होननानैबो बिथांमोननि फारसेनिफ्राय रोखा खालामनानै होनाय जादों आरो बे बिदिब्ला नोंथांमोननि सिगाङाव जोङो लोगोसे दुलाराय एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमा एबा दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि बिथांनि बिबुंथिखौ जोङो खोनासंनो हादों लोगोसे हादोरसानि हारिमु अनसाय बिफाननि बिथोनगिरि बिथां राहुल चन्द्र दासआबो बे गेट पास आबुं जानाय बाथ्राखौ लानानै गोनां बाथ्रा नोंथांमोननि सेराव फोरमायदों आरो नोंथांमोना बिदिब्ला खोनासंनानै लादों আমাৰ সকলোকে বিহুৰ ওলগ যাচিছোঁ শ্ৰদ্ধা নিবেদিছোঁ আমাৰ যিটো বাগৰুম্বা দোহো নৃত্য আপোনালোকে সকলোৱে গম পাইছে আমাৰ অৰ্জুন ভোগেশ্বৰ বৰুৱা প্ৰাংগণত অনুষ্ঠিত হ'ব অহাকালি মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী মহোদয়ৰ সন্মুখত আৰু ইতিমধ্যে অনুশীলন চলি আছে আৰু ৰাইজৰ আগ্ৰহ আপোনালোকে দেখিছে সকলোৱে আহিব বিচাৰিছে কিন্তু ইতিমধ্যে যিহেতু আমাৰ ষ্টেডিয়ামৰ কেপাচিটিৰ অনুযায়ী যিখিনি পাছ আমি দিবলগীয়া আছিল গোটেইখিনি আমাৰ ইতিমধ্যে দিয়া হৈছে আৰু অহাকালি যাতে এক বিৰূপ প্ৰতিক্ৰিয়া নহয় বা বিশেষভাৱে কিছুমানে আজি ল'ব পৰা নাই কালি আমাৰ মাননীয় মন্ত্ৰী মহোদয় শ্ৰীযুত বিমল বৰা দেৱেও ঘোষণা কৰিছে প্ৰেছ মিট যোগেৰে যে যোৱাকালি 6টা বজালৈকে আমি আমাৰ যিখিনি এণ্ট্ৰি পাছ আমি মুকলি কৰিম আজিৰ পৰা আমি দিব নোৱাৰিম কাৰণ আমাৰ যিখিনি ক্ষমতা ষ্টেডিয়ামখনত আছে আমি মানুহক আমি ইয়াতে ৰাখিব পাৰিম তাতকৈ বেছি আমি পাছ ইছ্যু কৰিব নোৱাৰোঁ সেইকাৰণে যোৱাকালি 6টা বজাতে আমি পাছ দিয়া বন্ধ কৰিবলগীয়া হৈছে সেইকাৰণে তাতে অনুৰোধ কৰা হৈছিল যিসকলে আগ্ৰহীসকলে সকলোৰে উৎসাহ আছে কিন্তু তেওঁলোকে পাছ পোৱা নাই তেওঁলোকে আজি 5টা বজাত মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় ইয়াতে আহিব আৰু আমাৰ অনুশীলন যিটো চূড়ান্ত অনুশীলন ইয়াতে হ'ব তেওঁলোকে সকলোৱে আহি ইয়াতে এই মনোৰম দৃশ্য তেওঁলোকে নিদৰ্শন কৰিব পাৰিব তেওঁলোকে চাব পাৰিব আৰু যিটো এক আমাৰ প্ৰচেষ্টা অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীৰ নেতৃত্বত যিটো আমাৰ জাতি জনগোষ্ঠী অসমৰ কলা কৃষ্টিৰ ঐতিহ্য ৰক্ষাৰ স্বাৰ্থত যিখিনি প্ৰচেষ্টা আগবঢ়াইছে সকলোৱে শলাগ ল'ব বুলি আশা কৰিছোঁ আৰু সকলোৰে সহযোগিতা কামনা কৰিছোঁ আমাৰ খুলুমবাই দুলাৰায় बर' हारिमु आफादनिफ्राय
गाबोन 17 जानुवारियाव जा बर'नि जोंनि बर' हारिनि आंगो मोसानाय बागुरुम्बा दोहौ बिनि हाबाफारि दङ आरो बे हाबाफारियाव भारतनि जोंनि मानिजाथाव गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि गभर्नर आरो आसामनि मानोना चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन। दा बेयाव बाहागो लानो थाखाय बा बे मोसानायखौ मोनसे जारिमिन जिहेतु मोसानाय बेखौ नायनानै गावनि जिउआव हाखि खालामनो थाखाय गोबाङा गोसो खालामदों आरो जोंनियाव खबर लाबाय थादों जे जोंबो थांगोन होननानै आरो गोबाङा इतिमध्ये जा गेट पास होदों बेखौ लाखांबाय कालेक्ट खालामनानै आरो आसाम सरकाराबो बुंदों जे जों जेसेबां हायो बेखौ सिट केपासिटि लानानै टिकेटखौ होगोन होननानै गेट पासखौ होगोन होननानै आरो मैया बुंदोंमोन जोंनि आसामनि मन्त्रि हारिमु मन्त्रि बिथां लोगोसे हारिमुनि डिरेक्टर बिथाङाबो डिक्लार होदोंमोन जे दिनैनि गेजेरावनो मैयानि गेजेरावनो जोबनो हागौ गेट पासआ आरो गेट पासआ जोबब्लानो जोङो काउन्टाराव होनायखौ बन्द' खालामगोन होननानै जानो हागौ बियो जों मिथिनायाव जोब्बाय आरो दासिम जोंनियाव जोबोद दुखु फोरमायहरदों जे जोंबो नायहैगौमोन बा गोबाङा जानो हागौ बे काउन्टाराव लाइन जानानै दङ गेट पासनि थाखाय जोङो दुखु फोरमायदों जाखिनि आसाम सरकारा सिट केपासिटि लानानै गेट पास बानायदोंमोन बियो जोब्बायब्ला आरो गोबाङानो जिहेतु मोनला नायनो गोसोमोन बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आङो दुखु फोरमायदों आरो नोंथांमोना जुदि सम्भबब्ला फैनानै बाहेराव LED स्क्रिन होनाय जागोन बेयावबो नोंथांमोना नायफैनो हागोन नाथाय स्टेडियाम सिङाव हाबनानै बेखौ नायफैनाया खाबु जानाय नंला गोबांनि जिउआव बिनि थाखाय आङो दुखु फोरमायबावबाय बेखिनि बाथ्राखौनो आङो नोंथांमोन रायजो राजानि सिगाङाव गुसुङै फोरमायबाय गोजोन्थों। खुलुमबाय दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय गाबोन 17 जानुवारियाव जा बर'नि जोंनि बर' हारिनि आंगो मोसानाय बागुरुम्बा दोहौ बिनि हाबाफारि दङ आरो बे हाबाफारियाव भारतनि जोंनि मानिजाथाव गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि गभर्नर आरो आसामनि मानोना चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन। दा बेयाव बाहागो लानो थाखाय बा बे मोसानायखौ मोनसे जारिमिन जिहेतु मोसानाय बेखौ नायनानै गावनि जिउआव हाखि खालामनो थाखाय गोबाङा गोसो खालामदों आरो जोंनियाव खबर लाबाय थादों जे जोंबो थांगोन होननानै आरो गोबाङा इतिमध्ये जा गेट पास होदों बेखौ लाखांबाय कालेक्ट खालामनानै आरो आसाम सरकाराबो बुंदों जे जों जेसेबां हायो बेखौ सिट केपासिटि लानानै टिकेटखौ होगोन होननानै गेट पासखौ होगोन होननानै आरो मैया बुंदोंमोन जोंनि आसामनि मन्त्रि हारिमु मन्त्रि बिथां लोगोसे हारिमुनि डिरेक्टर बिथाङाबो डिक्लार होदोंमोन जे दिनैनि गेजेरावनो मैयानि गेजेरावनो जोबनो हागौ गेट पासआ आरो गेट पासआ जोबब्लानो जोङो काउन्टाराव होनायखौ बन्द' खालामगोन होननानै जानो हागौ बियो जों मिथिनायाव जोब्बाय आरो दासिम जोंनियाव जोबोद दुखु फोरमायहरदों जे जोंबो नायहैगौमोन बा गोबाङा जानो हागौ बे काउन्टाराव लाइन जानानै दङ गेट पासनि थाखाय जोङो दुखु फोरमायदों जाखिनि आसाम सरकारा सिट केपासिटि लानानै गेट पास बानायदोंमोन बियो जोब्बायब्ला आरो गोबाङानो जिहेतु मोनला नायनो गोसोमोन बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आङो दुखु फोरमायदों आरो नोंथांमोना जुदि सम्भबब्ला फैनानै बाहेराव LED स्क्रिन होनाय जागोन बेयावबो नोंथांमोना नायफैनो हागोन नाथाय स्टेडियाम सिङाव हाबनानै बेखौ नायफैनाया खाबु जानाय नंला गोबांनि जिउआव बिनि थाखाय आङो दुखु फोरमायबावबाय बेखिनि बाथ्राखौनो आङो नोंथांमोन रायजो राजानि सिगाङाव गुसुङै फोरमायबाय गोजोन्थों। আমাৰ সকলোকে বিহুৰ ওলগ যাচিছোঁ শ্ৰদ্ধা নিবেদিছোঁ আমাৰ যিটো বাগৰুম্বা দোহো নৃত্য আপোনালোকে সকলোৱে গম পাইছে আমাৰ অৰ্জুন ভোগেশ্বৰ বৰুৱা প্ৰাংগণত অনুষ্ঠিত হ'ব অহাকালি মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী মহোদয়ৰ সন্মুখত আৰু ইতিমধ্যে অনুশীলন চলি আছে আৰু ৰাইজৰ আগ্ৰহ আপোনালোকে দেখিছে সকলোৱে আহিব বিচাৰিছে কিন্তু ইতিমধ্যে যিহেতু আমাৰ ষ্টেডিয়ামৰ কেপাচিটিৰ
অনুযায়ী যিখিনি পাছ আমি দিবলগীয়া আছিল গোটেইখিনি আমাৰ ইতিমধ্যে দিয়া হৈছে আৰু অহাকালি যাতে এক বিৰূপ প্ৰতিক্ৰিয়া নহয় বা বিশেষভাৱে কিছুমানে আজি ল'ব পৰা নাই কালি আমাৰ মাননীয় মন্ত্ৰী মহোদয় শ্ৰীযুত বিমল বৰা দেৱেও ঘোষণা কৰিছে প্ৰেছ মিট যোগেৰে যে যোৱাকালি 6টা বজালৈকে আমি আমাৰ যিখিনি এণ্ট্ৰি পাছ আমি মুকলি কৰিম আজিৰ পৰা আমি দিব নোৱাৰিম কাৰণ আমাৰ যিখিনি ক্ষমতা ষ্টেডিয়ামখনত আছে আমি মানুহক আমি ইয়াতে ৰাখিব পাৰিম তাতকৈ বেছি আমি পাছ ইছ্যু কৰিব নোৱাৰোঁ সেইকাৰণে যোৱাকালি 6টা বজাতে আমি পাছ দিয়া বন্ধ কৰিবলগীয়া হৈছে সেইকাৰণে তাতে অনুৰোধ কৰা হৈছিল যিসকলে আগ্ৰহীসকলে সকলোৰে উৎসাহ আছে কিন্তু তেওঁলোকে পাছ পোৱা নাই তেওঁলোকে আজি 5টা বজাত মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় ইয়াতে আহিব আৰু আমাৰ অনুশীলন যিটো চূড়ান্ত অনুশীলন ইয়াতে হ'ব তেওঁলোকে সকলোৱে আহি ইয়াতে এই মনোৰম দৃশ্য তেওঁলোকে নিদৰ্শন কৰিব পাৰিব তেওঁলোকে চাব পাৰিব আৰু যিটো এক আমাৰ প্ৰচেষ্টা অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীৰ নেতৃত্বত যিটো আমাৰ জাতি জনগোষ্ঠী অসমৰ কলা কৃষ্টিৰ ঐতিহ্য ৰক্ষাৰ স্বাৰ্থত যিখিনি প্ৰচেষ্টা আগবঢ়াইছে সকলোৱে শলাগ ল'ব বুলি আশা কৰিছোঁ আৰু সকলোৰে সহযোগিতা কামনা কৰিছোঁ আমাৰ সকলোকে বিহুৰ ওলগ যাচিছোঁ শ্ৰদ্ধা নিবেদিছোঁ আমাৰ যিটো বাগৰুম্বা